आं बिराद दुखुआव दं आं दिनै बेखौ फोरमायगोन सानस'नो हायै दुखु आसामा आसाम बिटिसिआ बिटिसि आंनि जोनोम जायगा आरो थैनानै थांबाबो आं बेखौ गारनानै थांनो हानाय नङा दा आं बिराद दुखुआव दं बेखौ आं फोरमायगोन एक्सप्रेस खालामगोन खोनायोब्ला नोंथांमोना खायफा मिनिनो हागौ खायफा दुखुबो जाफानो हागौ किन्तु आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन बेनि सिगां आं मोनसे खौरांखौबो सोग्रोनो नागिरदों बे जाहैबाय मानगोनां आसाम आयेन आफादनि बिबुंथिगिरि बा बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारा माखासे मानि रायजोनि थाखाय फोसावदों नोंथांमोना बेखौ थाबैनो एचिभ खालामनानै ला आजावनानै बिनि उनाव आंनि दुखुखौ आं दिनै फोरमायगोन আজি আমাৰ অসমৰ মানে ৰাইজৰ কাৰণে খুবেই ভাল এটা দিন কাৰণ আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই অসমৰ অৰুণোদয়ৰ নতুন যিটো আঁচনি ফেজ 3 সেইটো আজি উদ্বোধন কৰিলে আৰু হেতুৰ দ্বাৰা প্ৰায় 20 লাখ মানুহক আৰু নতুনকৈ সংযোজন কৰা হ'ব গতিকে বহুত দুখীয়া পৰিয়ালৰ মানুহে হেতুৰ দ্বাৰা উপকৃত হ'ব আৰু সহজভাৱে যিসকল ৰেচন কাৰ্ড আছে তেওঁলোকে সবে এপ্লাই কৰিব পাৰিব আগৰ ক্ৰাইটেৰিয়াই অলপ মানে ইয়াত মানে সংযোজন কৰিছে যে পুৰণাখিনিও এতিয়া নতুনকৈ এপ্লাই কৰিব লাগিব গতিকে তেওঁলোকৰ কবাত যদি বিসংগতি থাকে তেতিয়া তাত ঠিক কৰি ল'ব লাগিব আৰু যিসকল মানুহ নাই এতিয়া তেওঁলোকৰ একাউণ্টত আৰু অৰুণোদয়ৰ পইচা নাযাব গতিকে অৰুণোদয় 3 নতুন পুৰাণ সব মিলি ফালে এবাৰ এটা তালিকা প্ৰিপেয়াৰ হ'ব আৰু নতুন সমষ্টি হিচাপে এতিয়া সেই ডাটাটো মানে প্ৰিপেয়াৰ হ'ব এটা বেৰগাঁও সমষ্টি নাছিলে আগতে পানেৰী আৰু কালাইগাঁও আছিলে কিন্তু এটা ভেৰগাঁও আৰু টংলা সমষ্টি হোৱা হেতুকে এতিয়া সমষ্টি ওয়াইজ ইয়াৰ তালিকাটো প্ৰিপেয়াৰ হ'ব আৰু হেমতে কথাটো পাব এতিয়া আমাৰ উদালগুৰিত 55,000 আমি পাইছো এডিশনাল গতিকে 4টা সমষ্টি গতিকে কমিও 10-12 হাজাৰ কয় কম বেছি পৰিমাণৰ যদিও আছে তথাপিও 10-12 হাজাৰকৈ এটা সমষ্টিত নতুনকৈ আমি পাই যাওঁ আৰু এটা সমষ্টিত আমাৰ 30-35 হাজাৰতকৈ বেছি বেনিফিচিয়াৰী হৈ যাব গতিকে এইখিনি হৈ গ'লে যিখিনি বাকি থাকি গৈছে এইটো আপোনাৰ 10-12 হাজাৰ পৰিয়াল এইটো বহুত ডাঙৰ কথা 10-12 হাজাৰ পৰিয়াল नोंथांमोना थारैनो भिडिअखौ नुबाय दा गोबां सानदोंमोन मा दुखु फोरमायगोन मागोन बिनिबो सिगां आं नैबे मोनसे भिडिअखौ होग्रोनो सानो जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन आं बिराद दुखुआव दंब्रा भिडिअखौ नुबाय नोंथांमोना बिटिआर एग्रिमेन्ट नै नाब्ला साराबो गवासै 5 बोसोर जोबनोसै 5 बोसोर जोबोबाथ' प्रमद बर' सारा सुसाइड जागोन होननानै लाखानाय आरो जाय डायनामिक लिडार गावनि खोथाखौ मालाबाबो फेलें थाङोआ सुसाइड जामारोब्ला जोंनियाव बेसे गेदेर कन्ट्रिबिउसन जालांसिगोन अबदान आरो बिराद दुखु थालांसिगोन जों गासिनावबो ओंखायनो बिराद बिखाया बोरैबा मोनदों आंनाबो गावनि खोथाखौथ' बिथाङा लाखिथारगोन मोनबैसे जायगायाव सुसाइड जामारोबा जों अन्थाइ खाम्फा गायसननांगोन मोनसे मुंख्लं सान जानानै थालांसिगोन बिराद दुखु आं बेथ' जों बुंनाय खोथा नङा स्वयं गावनो खोथा होबोनाय 5 बोसोर जानोसै नै बिटिआर एग्रिमेन्टआ जाजोबथाराबाथ' सुसाइड जामारोबा मा जागोन माबाफोर बेबस्था दंना गैया अजा थजा रायख' रुयख' खालामनानै बे सारनि बुंखानाय बाथ्राखौहाय फिरायफिननो अन्नानै रायजोफ्रा खिथा खायफा रागाबो जोंनो हागौ खायफा दुखुबो मोनफानो हागौ अन्नानै खिथा बेनोमोन आंनि देरसिन दुखुआ दिनै फोरमायबाय आं बे दुखुखौ बयनोबो शेयार खालामोबा शेयार खालामनो हागोन